तो नोंथांमोना जायफोर पर्टारनि फारसे मिथियो आरो जायफोरा मिथिया आरो जायफोरा पर्टाराव मावनो गोसो दङ नोंथांमोना पार्ट टाइम जब नोंथांमोननि थाखाय बिग ब्रेकिं निउज माने आं नोंथांमोननि थाखाय मोनसे नोटिस लाना फैदों बे नोटिसआनो जाहैबाय पर्टारा माब्ला जइन जागोन पर्टाराव नोंथांमोना बिनि मोनसे नोटिस मोनदों मोनसे आपडेट हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय YouTube चैनल नोंथांमोनखौ आंनि YouTube चैनलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय तो बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो दा बियो नायनो हागोन नोंथांमोना बेहाय नै नोटिसआव नैबे स्क्रिनाव होनायाव नायब्लानो जाबाय नोंथांमोना नैबेहाय डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट अफ पर्टार वर्क इन अरुणाचल प्रदेश होननाय दङ बेवहाय अप टू 179 डेजनि लानाय जागोन फार्स्टआव 600 लानाय जागोन आरोना 600 जन बिनि उनाव नेक्स्ट टाइमाव 600 लाबावगोन माने बेयाव क्लियार जाथ'वाखै नोंथांमोना नायनो हागोन बेवहाय सेलारिखौ होदों 26,432 आं बुंखादोंमोन नोंथांमोननो सिगाङाव भिडिअ बानायनानै होदोंमोन आङो बिसां आरोना ओमफ्राय डकुमेन्ट्सफोरा नायनो हागोन बेहाय मा नांगौ 12 पासपोर्ट साइज फट' 12टा पासपोर्ट साइज फट' नांगोननो बेहाय नायनो हागोन नैबे सी नाम्बाराव नोंथांमोना डोमिसाइल होब्लानो जाबाय ओमफ्राय डी नाम्बाराव जाबाय आइडेन्टिटी प्रुफ बेहाय भटार आइडि नङाबा जिखुनु कास्ट सार्टिफिकेट आधार कार्ड बेफोरबायदि होब्लानो जागोन ओमफ्राय इयाव दङ बेंक एकाउन्टआ जाहैबाय स्टेट बेंकनि जाथारनांगोननो इनो ओमफ्राय पुलिस भेरिफिकेसन 6 मान्थनि बारा थांनाया जाया 6 मान्थसिमल' सोलियो पुलिस भेरिफिकेसना एज लिमिटेडखौ नायनो हागोन नोंथांमोना 18 बोसोरनिफ्राय 40 बोसोरसिमा बेवहाय जइन जानो हागोन बेनिफ्राय लकेसन एन्ड टाइम नैबेहाय माने डिफेन्स अडिटोरियाम अरुणाचल प्रदेशआव होदों आरोना ओरैनो माने लकेसना क्लियार जाथ'वाखै अडिटोरियाम रुमाथ' ओरैनो अरुणाचल टावांआवबो दङ बेनिफ्राय डाइरेक्टलि टावां होननानै लिराखै बेहाय अनलि अरुणाचलल' लिरदों जेब्ला लकेसना कनफार्म जायो नोंथांमोननो आङो भिडिअ बानायनानै खिथाबावगोन नैबेहाय नायनो हागोन 20 जुन दायोथ' मे सोलिगासिनो बारा गैला नै जुन फैनो जुननि 20 तारिखै लागोन आरोना 20 तारिखनिफ्राय 20 तारिखसिम खिन्थु डेटआ कनफार्म लकेसना कनफार्म जायाखै लकेसना कनफार्म जायोब्ला आं नोंथांमोननो भिडिअ बानायनानै खिथागोन नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला आरो बे भिडिअखौ जायफोरा पर्टार मावखायो आरो जायफोरा मावनो गोसो दङ नोंथांमोना जेसेबां हायो शेयार खालामब्लानो जाबाय नोंथांनि लोगोफोरनो देग्लाय माने मोजां होदों सेलारिखौ 26,432 माने मान्थलि आरोना 6 मान्थनि थाखाय जागोन 179 डे मावनो मोनगोन नोंथांमोना तो जायफोरा माने न'आवनो ओरैनो थायो नोंथांमोना माने पार्ट टाइम जब मावनो गोसो दङ नोंथांमोना मावहैदो आरो जायफोरा मावखायो बिथांमोनाथ' मिथिखायोआनोसै माने फरायिफोराबो मावनो हागोन फरायनायाल' मावनो हागोन बे नङा जायफोरा फरायि दङ बिथांमोनाबो मावनो हागोन खिन्थु बे डकुमेन्ट्सफोरखौ नांथारगोन आङो डकुमेन्ट्सनि थाखाय मा डकुमेन्ट्स नांगौ भिडिअ बानायदों नोंथांमोना डिसक्रिप्सनावबो होनाय दङ नोंथांमोना डिसक्रिप्सनाव थांनानै बे भिडिअखौ नायब्लानो जाबाय मा डकुमेन्ट्स नांगौ पर्टाराव जइन जानो थाखाय बेहाय जोंहा फिजिकेल चेक खालामनाय जायो फिजिकेलानो जाहैबाय नोंनि हाइट वाइट बेफोरखौ चेस्ट बेफोरखौ बिखाफोरखौ नोंखौ सुजोबनाय जायो फिजिकेलि ओमफ्राय नोंहा बेनिफ्राय मेडिकेलबो जायो मेडिकेलाव बिदिनो नोंखौ नायो आरोना प्रेसारफोरखौ नायो नोंनि टेम्पारेचार बेफोरखौ नायो नोंनि पाल्सखौ नायो आखाइनि पाल्सआ जाहैबाय नोंनि बिपिफोर नायो आरोना प्रेसारानो जाहैबाय बिपि बायदिसिना बेफोरखौ नायो ओमफ्राय नोंनि आखाइफोरखौ सिदा खालामनानै नायो आखाइया सिदा नंना नङा बेफोरखौ नायो मावनाङा थोर मावबाथाय माने बे केन्सेल जायो सेलेक्ट जानो नागिरा तो बेनोसै आरो मेडिकेलाव बायदिसिना चेक खालामो नोंथांमोना बेहाय खोमाफोरखौ आसुगुरफोरखौ साफा खालामनानै मेडिकेलखौ खालामब्लानो जाबाय बे डकुमेन्ट्स लाखांनायनि उनाव जायो बियो डकुमेन्ट्स लाखांनायनि उनाव फिजिकेल नायो ओमफ्राय मेडिकेल नायो बेहाय सेलेक्ट जाब्लानो ओरैनो माने गुसु जायगा नालाय बेखायनो टेम्पारेचारफोरखौ नायो थानो हागोन ना हाया बेहायथ' माइनास डिग्री थाङो नालाय अरुणाचलाव टावांआव दाथ' एसे गरम जासिगोन दैज्लां दिनावसो लायो नालाय बांसिन खामानि जायो तो नोंथांमोना जायफोर गोसो गुदुं नोंथांमोना थांनो हासिगौ बेनिफ्राय सोरबाफोर आरो आपडेट मिथिबावनो लुगैदोंब्ला नेक्स्ट टाइमाव आङो भिडिअ बानायनानै खिथागोन मा आपडेट मोनबावो अरुणाचलनिफ्राय तो बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय